मबाइल लालागासिनो नैबे खारें गदों फकास जादों ओरैबो दं सुपारस्टार नांगौजे SBI नि माबा दङ बेंकनिबो दं स्टेट बेंकनि मा मबाइल लाजोबो गोसो बायदि बासि लानो हाबाय क'क्राझाराव गोसोबायदि फैनानै लाना थांफै गाइस मोननि मोनसे गारि मथर मोनलांखादों ट'ट'जोंसो फैदों ट'ट'जों न'आवबो मालिक दं नै भाई हिनजावफोरनि नैबे हिनजावफोरनि बेग नैबेबो लजिं थाग्राफोरनि बेग नैबेबो लजिं थाग्रानि बेग बैयो आंनि फैफाग्रानि फिसाजो बिमानि बेग लजिं थाग्रानि बिमानि बेग दा मबाइल दखानाव लिंगासिनो लांफै गासिबो लांफै फैसिगौ गासिनो लायहर गासिमोन लायहर जाजोब्बाय दां ना